Hey guys, good evening. गोजोन मोनाबिलिनि दिनै मोनसे हार्टलेस खन्थाइ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना गोसो गोथारै खोनासंलांगोन एबा फारियै नायलांगोनखौ। बिदिब्ला खन्थाइखौ जागायलांदिनोसै। खन्थाइनि मुं ब्लाडि मेरि। नोंनि देहा सोमोन्दो बाजारनि नङा आं थगायजाना दोनजानाय गोरलै गथ'। नङा आं सोलेर देहानि उखैसुला, बेबो नङा जे आं नोंखौ बुजिनो रोंथारै नेहाथ जाम्बा। निमाहाथ' होआ नङा गोबां होबाय, नाथाय बे नङा जे गोरोन्थिया खेबसेल'। नोंनि देहानि फालांगियाव आंहा जेबो खहा गैया, नाथाय बेसो जे खेबबैसेखौ निमाहा होनो। गोबां सोंथि आंनि गोरलै गोसोआव गिलिर गिलिर खोथाखौ लाना बुंस' हायै, नाथाय साननाल' थानायनिख्रुइ साबसिन मा दं? आङो बुङा जे नों आंखालनि बान्दोआव खाजानाय, नाथाय बेथ' नङा जे सोलेरखौ बयनोबो रानना होनाय। सिमा गैयै सोंलु गोबां बायदि बायदि नोंनि खैसारनि नोजोराव आं बबा राव थासेयावबो सिरि। मानोना आंहादि गोरबो बिखा गैया जे ब्लाडि मेरि बादि गोबांखौ गोजोन होनो देहा सोलेरखौ राननानै। आंहा मोनसेल' गोसो गोरबो, दा बियो गोबां हांमानि थफ्लासे सोंलुसै। नोजोर आरो थांखियाथ' बेनोमोन, नाथाय खाफाल गाज्रि आंहा सुथुरनि नोजोराव गंसे न'मोन, बेबो सिलिंखार। ब्लाडि मेरि बादि अनजालिनि फान्दायनायाव आंहा जेबो खहा गैया नोंनि सोलेरनि फालांगि गेलेनायाव। आं मैयाबो हारसिंमोन, दिनैबो हारसिं आरो गाबोनबो। मानोना जिउनि दावबायनायाव सैथोखौ सानबैसे दोनखोमानो, आं महर गैयै मोनसे लाथिख' खोमसि हरनि। थेंक इउ फर वाचिं। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबो। थेंक्स।